आप हमारे देश के नागरिक हो, आपका जिम्मेदारी हमारा काम है। आपको किसी से भी डरने की, किसी से भी घबराने की इतनी भी जरूरत। आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो आं बुंनो सानो, मोनसे रिक्वेस्ट खालामो आं बेखौनो, जायफोर नोंथांमोना गुबुन हादोराव बा गुबुन जायगायाव गुबुन हादोराव थानानै कम्पानियाव खामानि मावना जानानै दं, नोंथांमोननिसिम बेखौनो आं रिक्वेस्ट खालामो। दायो बे भाइरासखौ लानानै बांसिन मानसिफ्रानो गिनाय सोमजिहोदों आरो गिनाय लाबोदों। आरो जायफ्रा सासे मालिक व्यक्तिनि रुमाव थानानै बा रुम लानानै नोंथांमोना बेफोरबायदि कम्पानिफ्राव मावना जाना दंबा बा बिदिनो बर्डिंफोराव थानानै बिदिनो लेखा फरायनानै दंबा नोंथांमोना मोनसे बेफोरबायदि जेंना सोमजिदोंबा नोंथांमोना पुलिसनि मदद लानाया मोजां जागोन, बेखौनो आं खावलायो। दा आं मोनसे नुथाय नुदों, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो मोनगोन आरो नोंथांमोना नायगोन। बेफोरबायदि जेंना सोमजियोबा नोंथांमोनाबो पुलिसनि थाबनो मदद ला, बेखौनो आं खावलायो आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नायगोन होननानै बेखौनो आसा खालामबाय। आरो जायफ्रा गोदान आंनि इउटुब चेनेलाव गोदानै फैदों बा गोदानै नुदों, नोंथांमोना आं बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामगोन आरो अल बेल आइकनखौ दाबायना लागोन आंनि बे गोदान भिडिअखौ नोंथांमोना मोननो थाखाय। आं बेखौनो खावलायबाय नोंथांमोननिसिम। नोंथांमोना बेफोरबायदि जेंना सोमजिदोंबा हले एकदम हरखाबै बेफोरबायदि माने पुलिसनि मदद लानाया मोजां जागोन, बेखौनो आं नोंथांमोननिसिम फोरमायना होबाय। गोजोन्थों। आप इधर आते क्या हुआ फिर? तो हम लोग आगे सामान पूरा शिफ्ट करके अरेंज करके 4 बजे को हम लोग पूरा खत्म करके सो गया था। तो सुबह हम लोग सोते वक्त घर मतलब हमारा नेक्स्ट घर जो रहता है ना, वो लड़का आके दरवाजा नॉक करे। तो हम लोगों ने बोला क्या हुआ, तो उसने सोसाइटी सबको बुला के आके रखा हुआ था और सबके सामने इतना चिल्ला रहे, बोल रहे हम लोगों ने कोरोना वायरस लेके आया ऐसे बोल के बोल रहे सामान लेके अभी खाली कर रहे हो ऐसा बोल रहे। हम उससे बोले कि क्या प्रॉब्लम है, कुछ है तो नहीं है, तो ऐसे क्यों कर रहे हैं, बोला तो अभी खाली कर रहा हूँ ऐसे क्या बोल रहा है कि आप लोग का मकान है क्या हुआ। तो हमने बोला कि पैसा दे के रखा है, अभी हम लोग भी रह रहा है, ऐसा करके अभी यहाँ से निकल लो, हम लोग को नहीं चाहिए, हम लोग भी। अच्छा, मैंने आपके सामने सबको समझाया है, डाटा भी है, उनको ये भी साफ बोल दिया है कि कोई भी मकान मालिक आपके घर में पैर नहीं रखेगा जब तक मैं नहीं बोलूँगा, ठीक है? आप हमारे देश के नागरिक हो, आपका जिम्मेदारी हमारा काम है। आपको किसी से भी डरने की, किसी से भी घबराने की इतनी भी जरूरत नहीं है। आप एक फ़ोन करेंगे, अभी मैं अपना पुलिस भी तो छोड़ के जाता हूँ, ठीक है? कि पुलिस भी यहाँ आपकी सेफ्टी में रहेगा और कुछ भी ज़रूरत हो मैं अपना मोबाइल नंबर, अपने स्टाफ का मोबाइल नंबर पूरा लिस्ट आपको दे देता हूँ। आप कॉल करना, 2 मिनट में हमारा गाड़ी आ जाएगा। आपको इधर ही रहना है, आपको कहीं पर भी जाना नहीं है। किसी भी प्रकार के घबराहट या कोई भी टेंशन लेने की ज़रूरत नहीं है।